आं गांसे आर'नाइदों आदाखौ बरायबाय आरोना ये कहाँ है खराब ये क्या हुआ malah hubung-hubung jalan juga Minai Oma melem legeber Minai sih berin baik dong नै जोंहा हासबेन्डआ सावगासिनो लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय गासैखौबो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय दिनै भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन मानो होनोब्ला आंना नोंथांमोननि अननायावनो दिनै 100k साबस्क्राइबार जाबाय आरोना जानानै बारग'लांबाय ओमफ्राय दिनैसो सेलिब्रेशन खालामनो नागिरदो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो मिथिगोन मा इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ अब्ला नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफाबाय थादो जोबजासिम आरो बियो सब गासैबो नोंथांमोननि अननायावनो गोजा दा नोंथांमोनानो जोंखौ सापर्ट होबाय थानांगोन दा जेरै सापर्ट होदों बेबायदिनो इयुनावबो सापर्ट होलांबाय था लोगोफोर दायो माने एकदमबारे लाहार फाहार आरोना 100k नि इयाव दा थिखो जुना हरग्रोनोसै ओमफ्राय दा जों लासै लासै थांबाय थानोसै लाहार फाहार जागासिनो अमा बेदर लाखाबाय नै बालथिंसे होखावैनोसै मानासाव थांगासिनो आरोना दा लांग्रोथोसै लाहार फाहार जागासिनो नै दा लोगोफोर 100k नि एकदमबारे तैयारि लाखाजोब्बाय आरोना जय 100k नि एन महिलारिनि जास्लाब मोनाखै आङो नोंथांमोना आंनि 100k जानो फैना बोरै मोनदो उखैनाय मोनदो उखैनाय मोजां फिननाय उखैनाय मोनदो मानो होनबा दासो आलु हादो टाइमा खैथा जाखो 11ता बेसे दे इदिनो उखै जानांगो उखै जाबासो गोथाव जायो जेनजा खोन्थाना होमब्ला मेगना आलौजोब्बाय आंहा थानाला ओइनो बिग लाबग्राया जोंना अर लगायबाय नै जोंना सालदैया लगायबाय मा होनदो ना हमग्रानि माबा खादो ना हमना गिदिङो दा दैमायाव ना दं मायाव ना दं फ्रिउ जादो दा आं दिनै मावा इसोर पार्टि जाग्रा नालाय इसोर मावनांगौ इसोर जाजोबगोन आरो गासिबो आं जायालाय आं मावनायाव गैया ओरै मा होगोन इयाव र' इयाव खोमा सावना लाग्रो गामसा लोबदो नै बेयाव ओंखाम नै बेयाव अमा खोमा सावगासिनो पार्टिया दिनै बरिया जाखागोन आरोना नै जोंहा हासबेन्डआ सावगासिनो लोगोफोर ओमफ्राय ना बिथिंजाय जोंहा लाइसारि मोना हागासिनो मैगं थाइगं ना हरा मानो खिमसे आयु मानो लाजिदो नोंसोरलाय मावस्तु 100k जाबाबो पार्टि जाग्राफोरानो सङा नै जोंना दा सालदैयाव अमा बेदर होख्लायबाय ओरैहाय नै होख्लायगासिनो नै खद जाखां नामा सालदै खद जागोनलै सालदै अ हारा गोथाव दिखानांगौब्रा मोखांफोरखौ गय गथै जायो दानगासिनो दायो जानानै दे दानग्रो मोजां एवगोन गोथावनो ओरैहाय दा जोंना इयाव अमा खर' एवनोसै अमा खर' दानखाना लाबोदोंमोन ना मा गुमै मा होनो दा गुमैखौ एसे माबा होनगोन र' लाखैनो लास्टाव गाबनो नागिरदों आरो रोदा इसोरखौ गुमै जोंना जाबाय खोमा थावा होदो पियास होदो दे नै जोंना जा सादु सासे दङ सादुनो पनिर होबाय जोंना ओरैहाय पियास होबाय नै जोंना बरिया जाखागोन गुमै खोनाबाय गुमै बरिया जाखागोन नोंनालाय पनिरा अबे बा सादुसो मानसिया दाउदैबो जाया बेदरबो जाया पनिरल' गावनिखौ माने गावनि एस्रा एवगासिनो आरो मानसिया नोरैहाय जोंना इयाव अमा थागोन दे बेदरा होदो दे होखादो
plastiknya kami gede lakai lokop oh Sukana labdar na logofer suapin na Sukana ni labdar uma khoro logofer tama uma khoro नै जोंना lokop grea asal मेलेमखौ मेनांगोन र' थालिर बिलाइ नागिरनांगोन लायनांगोन खाथियाव अ थालिर दंमोन रावबो जाबा गुमै सोथालायनाय बानायनांगोन आरो लाबबाव थुब्लासो लाबबाव मानो होनबा आरो गोबाव गोबावखौ आलुबा नाथाय आलु होदो सयलाय एसेल' होदो माने गोबा गोबा थाव खम जानाय नामा जाया जागोन ओंखारबावगोन दे खेव माबार सोलै sayang satu dah नैयाव मेलेम दं सोलै मेनांगोन इखो jangan deh lain थांना लाय नांदो र' थांदो प्रन्टानिया बा जोंना नै बेदरा मोनांसैयानो ओरैहाय गावआनो खेवगासिनो बा सस्मालाय नङा आंना जासिगोनानो गथ' सेगलायगासिनो ओंखामाथ' मोनखाबाय जाग्रोनोसै जाग्रोखानोसै नामा ओइ जागोन ना जायाखै मोनगोन ना मोनाखै हो संग्रामाखा बोरो मा लगायखो सालदै मा लगायखो mau lu kayak ada caption kemaka ओइ जाथावथ' नुखाबाय इबासिन जाखानाया गाहाम अरल' हास्रांनांसिगो दा apa ya नैजाव मा मेलेम आं नांखालाहाय मेलेमखौ माखौ मानो दा नै जोंना इखि जाखानायदो अमा मेलेम होगासिनो मेयांदो माने मेनायनो जोंनिथिं थालिर बिलाइदो सावनायखो आलु गोरान फयदो दिनै आं महिलारिनि पार्टिखौ गोग्गोम जागोन होनबानो नै जोंना पार्टि होग्राया 100 के नि दा जोंना केक हाथ'वाखै जोङो बिथांमोननि अननायावनो नोंथांमोननि अननायावनो जाजोबलांबाय बेदरा मोनांसै सालदै याव मादो याव खथ'वाखै अ बरिया जाखाबाय नै खान्थायाव सेवखादो आरो सारायला माने सारायनि मा माब्रै केक खानो गोसो जागोन जायो केक खानो गोसो माने बेदर ओरैगा एवखांजोबना लानोसै बेनि उनावसो जानो उनावसो केक खासिगोन ना मा होनो सालै मै दा मेलेमा जाबायानो नामा माबायदि जादो माबायदि जादो हो अमा फिसानो आदार होननाय बायदि जाखाबाय नै अमा मेलेम अमा फिसानो आदार होननाय बायदि जाफैखादो तुइ होनना लेंहरनाया रन्दा मेलेम गोथावथार सुपारि माबायदि जादो Tunggu. Bisa. Mau jadi? Minai. Minai sih. Lap. Melem. Wah. Cala. Ane, sena en mau ilara pumun ni sih last tau. Nam kelalain sih. Kau pumun nane? Ya? Kau nezahun, kau neyude. Kau neranani bu nangen. Farseting salty agasne. Darne, dali songon ngam jane. Salde muncing song. Muncing. Casinan ne, umak me ya. Ya, boleh zakade. Aure, ningna. Ya. Senang kita cinta ye. Deh. Ayo tes kita bandar baik. Bigume, bibnang. Senang kita cinta ye deh. Nah ini sih. Ningna mau bicara? Hah? Masih berapa lama dah? Lama tunggu sih benar dah nih. Anjir mah. Persa nonton nih. Ruah dostan kan saya baik keku. ये कहाँ है? खराब हो गया bro. ये क्या हुआ? Kalau lubung dalam juga. Kita halat खराब. Sis. Tane जोंना 100 के निकी क्लाब नेनो YouTube नि लोगोआनो माबा बोरैबा खायथा जालांबाय
Goromun nalar. Ikut dulu bina. Goromun nalar saulis lambai. Tiga sih kalang boleh. Mama jumke, kaitan ini. Dukumun bina lah. Dang nangla. 1 million gedar pada tin gende 1 million Manche biro konser berni. Linan tanggubai. Kali bulong na. Hai logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि YouTube चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय दिनै एकदमबारे बिराद खुसिनि सान आंनि थाखाय आरो आंनि हासबेन्ड गासै आंनि YouTube फेमिलिनि थाखाय जोबोर खुसिनि सान ओमफ्राय दिनै आङो गिबियावनो आंनि थाखाय स्पेशल आरोना बिथांखौ आं गिबियावनो बरायग्रोनानै लागोन आंनि आदा जेराव बिथाङा फैनांगौ आंनि गुमै जाहैबाय बिथाङा आंनि इउटुबनि गाहाय गुरि आरो बिथाङा आंनि इउटुब चेनेलखौ गिबिनिफ्रायनो सामलायबोदों आरो दासिमबो सामलायबाय थागोन आरो इयुनावबो सामलायलांबाय थागोन होननानै आं गांसे आर'नाइजों आदाखौ बरायबाय आरोना चेनेल नायगिरि नोंथांमोननो खोन्थानो सानो आंखौ इउटुबार नाम होग्रोदोंमोन होनोब्ला नै बिथां गुमैयानो नै गुमैया आंखौ फार्स्ट इउटुबार नाम होदो लोगोफोर आंजों फार्स्ट सेल्फि लादों बिथाङाबो इउटुब 100k थेंक इउ ओमफ्राय गुमैया इउटुब चेनेल दं खोन्थानानै ला आंना दावबायारि मानब इउटुब चेनेल Pura godan, एकदमबारे सापर्ट खालामदो आंखौ बयबो गुमैखौबो बयबो सापर्ट खालाम जों बर' बयबो सापर्ट होलायलायनांगौ आरोबाव आङो आंनि थाखाय स्पेशल बिबो नोंथाङाबो फैनांगौ आदा गौतम फैदो बिथाङाबो आंखौ बिराद सापर्ट होदों गिबिनिफ्रायनो आंखौ बिथाङाबो इउटुबाव भिडिअ बानायदोना बानायाखै होननानै दिनै आंखौ 100k साबस्क्राइबार खालामलायलांजोब्बाय आरो बिथाङाबो आरो लोगोफोर नोंथंमोननि गेजेराव आरोबाव आङो आंनिनो लोगो गिबिनिफ्रायनो आंखौ एडिटिंआव हेफाजाब होबोदों बिथांखौबो आं दा गांसे आर'नाइजों बरायगोन बिथाङा रमेश दैमारि बिथाङा आंथ' फार्स्ट टाइम जानला मोनलासो बानायोमोन ओमफ्राय आं फार्स्ट टाइम साइरि होजेनदोंमोन अब्ला साइरि होजेननायाव आं जेबो जेनेबा एडिटिं बानायनो रोङामोन अब्ला बिथाङानो आंजों एकदमबारे लोगो जानानै आं मानसिखौनो नुफेराखैमोन अब्लाबो बिथाङा जे आंखौ इमान सापर्ट होबोदों बिनि थाखाय आं रोजा साबायखर बावहरो आरो गांसे आर'नाइजों आङो रोजा बावहरबाय आरो इउटुबखौ होनना लादो आंहाबो मोनसे इउटुब चेनेल दङ गोदो नामा आलदामोन ओमफ्राय दा बेनि इउटुब चेनेल नामखौ आं सोलायबाय मिस्टार दैमारि लादों बे इउटुब चेनेलखौ ओमफ्राय आं ओरैनो भिडिअखौ हगारनाय जायाखै गोबाव सम जाबाय ड्रिम बयआ बिथाङानो लोगोफोर ड्रिम बय औ गोदो ड्रिम बयमोन फार्स्ट चेनेलाव ओमफ्राय दा नामखौ सोलायनानै मिस्टार दैमारि लाबाय आरोना ओमफ्राय बिदिनो दासान्दि भिडिअ होनाय जायाखै आं बिथाङा नोंथांमोन आंनि भिडिअखौ नुवाखै जानो हागौ बेखिनियानो बयनिसिमबो रोंबाबाबो रोङाबाबो जों बर'जों केकआनो रेडि जाबाय दा बेसेरा गामसाजों फैबाय En Mohilari 100k subscriber sudah. Oh 100k subscriber. जानायनि नैबेसो बेजोंसो जागोन Ano naman ada bigur.
Besok. Are. Ramsey. Aneh, penlalainya soligasinya. Apa itu satu keke? Mau diganti-ganti satu. Deh, kau pakai nada deh. Deh, kau pernah pakai nada ke? Kita kan ini style newan deh. Hei, nama deh, pakai nada. नोंथांमोननि अननायावनो दा 100K साबस्क्राइबार जाबाय नालाय एकदमबारे खुसि आरो दिनै एकदमबारे कंग्रेचुलेसन थेंक इउ नोंथांमोनाबो सापर्ट होबाय था रोंबाबो रोङाबाबो दिनै नोंथांमोननि अननायावनो बेबायदि 1 लाख साबस्क्राइबार जालायलांबाय 1 लाखनि बारा बारबाय आरो दिनैसिम बारलायलांबाय आरोना लोगोफोर गासैबो नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सापर्टजोंनो दिनै नोंथांमोन नङाबा आं जेबोआनो नङा बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोननि थाखाय आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना नोंथांमोननि डिमान्ड बायदियै बेखिनियानोसै लोगोसेनो नोंथांमोनखौ गासिबखौबो गोजोननाय थाबाय जोंहा दा हासबेन्डआ मावनाय दांनायजोंनो आंनि माने बिदिनो के खालामबाय माने सङै खावै बिदिनो जाहोनांबाय नालाय मानसि लिंबोदोंबो दा जोङो मानासाव दंफैयो मानासनि दैमा फिसायाव दंफैयो पूरा हाल कर दिया भाई आया गया ना इको से तूने मुझे लगाया है ना हो गया बात खत्म ये मेरा क्या हालत हो गया अब मैं क्या करूं किस दुनिया में जाऊं मैं tadi iya mak mana kecokan nih tiga Ruko guys, yehen mohilari. नोंथांमोननि अननायावनो 100K साबस्क्राइबार जाबाय गोलैलांगोन बहा मा खालामदो हो गोलैलांबाय दैयाव दैयाव रानना होदो दे नोंखिजा लाबो दा जोंना मोनजोब्बाय खोमा अमा ओरैहाय नै जाबाय अमा खोमा बरे जाखाबाय हले ओइखौ बोखारनायखौ दे दे बोखारनाय बरे जाखादों जोंना महिलारिया फिनिशिंआव लाबाय दा नै जजोब्बाय ओरै मानसि माखा जानोसै सोरो जिमा नाय जा लाजिनाङा नामा लाजिगोन नामा अ लाजिना रकेट लाजिना मुलु ओरैहाय गासिबो जजोब्बायानो लाजिना आंमै जिमा नाय जा दे हायग्राया मोजाङैहाय गाज्रि जाया होनदों ना ब्रन्दा हो अ दा जै जोंना हायग्राया महिलारियासो हायगोन रानग्रायाबो रानदो सोरदि बेसेबां नांगोन जादे दे रानबोदा हायारो नवीन अ 100K नि रानगासिनो माने गावनो जाहोदो गावनो रानगोन गावनो
संनायखौबो संबाय खावसे देमलु होन जादो ओइ ओंखाम जाग्रा माखा होख्लायबाय 100 दोनोसै औवाया जाखाबाय आरो माने अमा खोमा ओमफ्राय अमा खर'नि बेदर 1 million माबायदि जादों 1 million नेलायनोसै दा पाब्लिकासो मा खालामसै दा नोंथांमोना फटाफट साबस्क्राइब खालामबाथाय जागोन 1 million थाबनो जागोन नोंथांमोननि आखायाव सारना आरो बे प्लेसावनो जाफिनगोन जोङो नै दैमा सेरावनो जाफिनगोन ओरैहाय ओइ दिबाव जागोन ओइ दिबाव दे थिगैनो दं नै बयलार रानगासिनो पनिर दंमोन माने मासे सादु दंमोन नालाय जोंहा सादुनि कारणे पनिर लाबोदोंमोन हो 100 केजि एकदमबारे जाखावगासिनो आरो बिहारिफोरा ओमफ्राय मानैया खारलांबाय नै जाहा मिस्टार दैमारिया आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोना बिथांखौबो थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय बिथाङा मोजां साइरि होयो आरो उनावहा लासै ब्लगबो बानायलांगोन नोंथांमोननि डिमान्ड बायदियै जितिया हिनजाव मोनोबा जेब्ला हिनजाव लाबो अब्ला बिथाङाबो ब्लग बानायगोन सेंग्रा सिख्लाफोरा नायबानो जाबाय आंनि सेंग्रा सिख्ला लोगो नोंथांमोना जाय आवगायो साइरि नायनो मोजां मोनोमोन बिथांनाव थांना नायबानो जाबाय गोदो आवगायो ड्रीम बय लायोमोन दा मिस्टार दैमारि लाबाय इयो दुखु जानानै दंबा नङा बे दा गैलिया माने आं दा मा कन्टेन्ट लानांगौ बेखौ सानबाय दं माने नोंसोर लोगो मोनदों मा कन्टेन्ट लाना भिडिअ लानो खुनु एनार्जिबो गैया माने एनार्जि आवगायगोन माइना नोंनो मोजांसो हिनजाव लाबनानै बिथाङा जादों मबाइल के दुनियानि अनार बिथाङाबो सासे नोंथांमोनाबो जुदि दासिमबो मबाइल के दुनिया चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामलादों थ' आंबो दिनै जोबोर मोजां मोनदों एन महिलानि जितु 100K साबस्क्राइबारनि जितु केक जितु सेलिब्रिटि दंमोन बेयाव फैनानै जोंनि गोसोखौ जोबोर मोजां मोनदों थ' नोंथांमोना दासिमबो जुदि मबाइल के दुनिया इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबनो थांनानै साबस्क्राइब खालामदो मानो होनबाथाय जों बेयाव बिदिनो मबाइलनि अफार बायदिसिना जों भिडिअ लाबोबाय थायो नोंथांमोना दानो थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना जों जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथांनिसिम सौहैबाय थागोन दा नै जोंना जिमान जादोंमोन दै लोंदोंमोन गासिबखौबो साफा खालायखांनानै एख' गैला माने बैयाव सावजोबनानै साफा खालायजोब्बाय दा नै सैमा मासे दङ बबेनिफ्राय मिथिला दे नोंथाङा मा जोबनायाव मा बुंनो सानो आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानोदि आं बिराद खुसि एकदमबारे आं बे खुसिनि जाहोना नोंथांमोननि अननाय नोंथांमोना अनाब्ला आं जेबो नङा आं खालि मानसियानो दिनै मा जानो हायो मा जानो हाया नोंथांमोननि सापर्टआवनो नोंथांमोना जुदि गैयाबाथाय सापर्ट नांगौ नोंथांमोननि अननाय नांगौ आरो आंनि हाजासे नाजानाय आरो बयनिबो अननाय नांगौ आरोना आं दिनै जा मिथिबोदों जेनेबा सापर्टबो नांगौ ओमफ्राय हाजासे नाजानायबो नांगौ ओमफ्राय इदि आं फायगौबो होननांसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननि अननायावनो दिनै 100 जालांबाय आरोबाव 200 300 आं जालांगोन होननानै मिजिं थिबाय दा जेरै सापर्ट खालामदों बेबायदिनो उनावबो आंखौ सापर्ट खालामलांबाय था आं नोंथांमोननि गेजेराव बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि डिमान्ड बादियै हाजासे नोंथांमोना जा बा मानि बागै भिडिअ लुबैयो बेखौनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आं नोंथांमोननि गोसो बायदि भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना दिनैनि भिडिअ माने नोंथांमोननि कारणे इन्टारेस्ट जागोन ना जायाखै बेखौथ' जों बुंनो हाला खिन्थु इन्टारेस्टखौ बानायनो जुजिदों जोङो जिखि जादोला बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आसा खालामो नोंथांमोना आंखौ नेनानै थागोन सापर्टजोंनो जों दिनै 100K साबस्क्राइबार मोननो हाबाय मोनाबायबो गुड नाइट होनखानोसै दे बेयावनो हरनि 7टायाव मोनखायो भिडिअखौ गासिबो नायबानो जाबाय मोनानि हरनि 7टायाव 7टा माने दा 6टायाव होग्रा जाबाय 6टायाव नायबानो जाबाय गासिबो दा आरो थाब मोनायो नालाय टाटा बाय बाय see you